भगवान ससमा गानबावो एसे गाखोनायनि सिगांनो आयौ गा दे हमथाहर अय हम सिङाव अरे हम दे गाखोदो गो मानसिखौनो माबा हेलमेटदोसो समायना जालांबाय सं हेलमेटदो ससमादोसो एनेकुवा गिदिंनांदो माने ससे आधा किल'मिटारसो जोङो थांग्रोनांदो लाइट लुमखौ फैनो कारने आंनि भागावसो इदि जाबाय उन्दुलायनो लुगैबाय आं इयाव उन्दुलायनानै भिडिअ बानायनो लुगैबाय लोगोफोर दिनै बोथोरा मा जाखो मा माखो माने खुवा जाजोब्बाय आरोना ओमफ्राय खुवाजोंनो इथिंजाय हाजो दंमोन हाजोनि गाहायाव ग्रं ग्रं नुहुरनाय माखाखौबो नुला जों फैबाय थानाय लामाखै ओमफ्राय बोरैबा मोनजोब्बाय आरोना ओमफ्राय दा हाजोआबो गोलैथेनानै माबा जानानै दंमोन ओमफ्राय आं भिडिअ बानायाखैमोन आरो ओमफ्राय दा बोरैबा मोनजोबलांबाय आं माने खुवाजोंनो जेबो नुवाखै दासो एसे खाथियाव थांबासो नुयो आरोना बोरैबा मोनलायलांबाय बे खिथु खिथु थगायो गिलायलाङो बोथोरा मा जाखो मिथिला जोङो दाबसे जायगायावसो थांनो नागिरदोंमोन दा साननायफोरा जागोन ना जाया नुबोनाय जायगाफोरा नै जेबोखौनो नुवा नै खुवाजोंनो जेबो नुखाया इमान तारमाने खुवायाथ' जाखायो जानाया अब्लाबो दा तारमाने 3टाल' बाजिबाय आरो 3टा बाजिनायावनो माबायदि जाजोबो बोथोरा अखासो हायांदो ना मायांदो गिजुबलांबायसो आंथ' आंहाथ' बा जल्दिसोल' नै माबायदि खामानि मावनानै थायो बेथो जिसिपि सलायग्राफोरा खुनु गेरेन्टि गैया हाजोआ जुदि माबा मोनसे जानानै खोलैसिनबा अन्थाइफोरा नैयाव ओरै हख्लाय नैयाव ब्लक जानानैसो दंमोन ओमफ्राय बेखौ आथुराखौ हनानै जोङो गोबां थांगोन नालाय आगार हरग्रोबाय आरो जोङो एसे एप्स खालामना होनानै दायो जोङो बारग'बोबाय नङाबाथ' जन हगार मा नुदोंमोन आङो The next day सान्दुं गोरलै नायना फैखांनानै बेरेफुंजानो नै सान्दुंआ इमान राबाय दसेनो एनेकुवा राबाय खिन्थु नैनिफ्रायबो नुहुरोमोन दै भिउखौ ओमफ्राय नैफोर माखा नै खुवाया नै बेफोर माखा इनिफ्रायबो आरामसे नुहुरोमोन आरो नै इ ससेयाव ओंखारदोंथ' इयाव ओंखारदोंथ' ओमफ्राय नै जोङो दा मेगि जागासिनो मेगि बेरेफुंजा मेगि जाबाय ओमफ्राय लाल सा लाबाय ओमफ्राय आं आमलेटजों मेगि लाबाय आरो प्लेन मेगि दा मेगि जानानै ओंखारलांनोसै आरो आरामसे हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं जोंबो मोजाङैनो दं बाइकसानिफ्रायसो नोंथांमोनखौ बरायबाय दायो जोङो बेलेग जायगायाव थांगासिनो ओमफ्राय ना नै दहायनि भिउसआ दासिमबो जोबनोनो थाङाखै आरोना माने 9टा बाजिसिम थायो आरो क्लाउडा जोमैया ओमफ्राय जोङो जोमैखौ नायनानै फैबाय अरिजिनेलि खाथियाव नुनाय बायदि नुयो खाथियावनो दांनो मोननाय बायदि मोनो आरोना ओमफ्राय ना नै भिउसखौ नायदो जि समायनाखा दायो जोङो लाइटलुम होननाय जायगायाव थांदो वाव बिउटिफुल प्लेस वाव सारायदिके वाव माने जोङो हराव डाइरेक्टलि फैबायना ओमफ्राय नोंथांमोनजों शेयार खालामनो हायासै ओमफ्राय आरो बिराद खस्थ' जाबोदों गोजांनानै आइथें साइथें माने आंना हर गैयि जाजोबदों आरो ओमफ्रायनो आं खस्थ'नि गेजेरजों भिडिअ लानो हायासै लोगोफोर गाज्रि दा मोनसै ओमफ्राय दायो जोङो थांबाय थानोसै जि समायना नुदों ओमफ्राय नै इसोरनि मोसौआ बेफोरबायदि नायलाय इसोरनि मोसौआ नै गिथावथाव आयौ मोसौआ जा गिदिर आरो मोसौआ आयौ मैयायो इमान गोथौ इमान गेदेर जायगायाव दंफैयोमोन जोङो बा गोथौ लायैनो गोजौ जायगायाव ओमफ्राय जोङो इफोरबायदि फैनाय बायदि मोनाखै आरो आन्दा सिन्दा खोमसि खोमलावैनो फैदो खालि फिसालिखौल' नुदो जेबो नुवाखै आरोना ओमफ्राय दायो जोङो थांबाय थानोसै आरोबाव माबायदि जालाङो नोंथांमोना नायलांबाय थादो बिराद गोजोननाय मोनबाय आरो गांगाथफाजों बेबायदि बेरायनो फैनानै थ' मा होनबावनो वावनि अनगा माने जेबो होननो लुबैयादै बेसेबांबा समायना आयौ जोमैजोंनो समायना नुयो द्रन थानायमोनबा द्रनजों केपचार खालामनो हागौमोन
मेगनजों नुनाय आरो केमेरायाव नुनाय बेसे डिफारेन्स ना बाबु वाव मा एसे समायना समायना बिफां आयो नायबाबो अहालालै आङो गागाथफा इयावनो थालांसै नामाथाय हाबबायलायनाङा इयाव ओरैनो गावबा गाव न' लुनानै थानो हायो खोमा सं लोगोफोर नै हाजोनि मानसिफोरा माबोरै खेथि खालामनानै जायो नै बिलाहि गायदो खोमा इसोरो टमेट' नै बेसे खेथि खालामनानै खस्थ' मावनानै जायो ओइयाव पुरा बिलाइ गोजा गायना होदो मोननानै दं ओइनो नुहुरस्लाबलायलाङा गोजौ ओइनो मोनजोबनानै दं माने थाव संख्रिखौल' बिसोरो बायनानै जायो खोमा माइरंखौल' बायनानै जायो बायदि मोनदों आं बाखि मैगं थाइगङाथ' गावसोरनि माबायावनो मोनो ओमफ्राय ट्राक लायै लायै फाननो हरो ट्राकआ लांफैयो आरो ओमफ्राय माबोरै गोदोनि बायदि संसार जानानै दं आरो इसोरनिया ओरै हाजो बिजौनिया आरो गाहायनोथ' मिथिला नै लोगोफोर बेखिनिखौ जा समायना नुखादों आयो बेसेबांबा मोजां नुदों ना लोगोफोर गागाथफा जा मोजांखालै नै बिफांखौनो फुनासो लांनो लुगैयो आं इखौ मा बिफां होनो इखौ लोगोफोर कमेन्टआव फोरमायहर दे आं मिथियाखै जा मोजां नुखायो बिफां सारि सारिजोंनो लामाखौनो समायना नुयो नै एसे मोजां नुदों सान्दुंआथ' सान्दुं दङ खिन्थु एनेकुवा गुसुलै बाप्पा ओइ नै माने फेन्दाफोरा साजोबखायो माने गारिखौनो जथाबनानै सलायबाय थानो हाया ओमफ्राय इनाबो आरो ओरैनो जना थानायानो फेन्दाया सादोनो माबायदि सादो खें खें होनदो बोथाबना लायना एकदम गोरा जाजोबो नालाय ओमफ्राय गुसुदो गोजांनायदो रुवायनायदो माने साजोबो आरो खिन्थु दा जोङो सान्दुंआव दसे गरम लाथ'दो मायो साजोबदो दा जों थांगोन 2 किल'मिटार दंबावो रेपलिंआव माथो बिराद बिबार मोजां मोजां बारोनो दा कनफिउससो आङो बेनिफ्राय दंना गैलाबा बिबाराबा ओरै जादों माने खनसे हाबनानै नायहैनोसै रानथाबनायबा माने खनसे नायना फैनोसै आरो ना माथोरना थराना खनसे खारथिंनाय रिल्स लानो मोनबानो जासिगोन हो अ माथो नामा डेन्जार दा जों इयाव थांगासिनो रेपलिंआव 2 किल'मिटार दंबावो गोजांद्रायनायखाय माने जोङो सायायाव थाथ'बाय दसे ओमफ्राय दै लोंना लाबाय मेगि जानाय एसे उदै मोनदो गेस्ट्रिक जादो थरनायाथ' बोरैबा जाबायानो खोमा हो दिन दाखालि रखम जानो नाङा मिथिबाय हेलमेट गानबानो जागोन बा हेलमेट गानाखै नोङो हो औ बिदिसो दे लों जायगायावथ' मोनां जाबायमोन ओमफ्राय माथो बिबारखौ नुवाखैना बिबारा रानथाबजोब्बाय हाय गयाना नुना गैयालै बिथो गागाथफा लथफा हिनजाव नांगौलै लाफा क'क्राझारनि बेयावसो गोजा कबि बारिसो मोनबाय सं गागाथफा आदाय फैलायबाय नामा अबेबा लकेसन नायनानै फैनायनि खोथा कबियावनो लाना थांसै आरो माथो खालायबावनो लोगोफोर सरि आंनि बुंनाया माने एसे भुल जादों आरो माबा लाइटलुम होनबाय थादो आङो खोन्थायाबो माबा रेपलिं होनदोंमोन रेपलिंआ माथो कबि बागान गोजा कबि बागान नङा नै बिबारा फिसा फिसा दङ नै इनो नङा होमबा इनोब्रा ओमफ्राय ना गोजा गोजाया थैलांबाय खोमा रानलांबाय बिबारा इले दङथ' इले बिबार दङना नोंगोब्रा ओरैनो लकेसन दिन्थिदो होमबा पाग्ला जागोन सं थैगोन सं मानसिया होमबालाय बबा थांनानै इलाय इयो बुजा बारोमोनब्रा गैलियाना दा आंनि भागावसो इदि जाबाय उन्दुलायनो लुगैबाय आं इयाव उन्दुलायनानै भिडिअ बानायनो लुगैबाय माथो बोरैबासो लाखि सखा दंमोन दख' लोगोफोर नै बिबारा इदो गुफुर कालारल' दङ आरोना दा बिबारानो जेबोआनो गैलिया नै गुफुर कालारनि दं नै ओमफ्राय नायो गोमो कालारनि फिसा फिसा दङ गैला आरोना इयाव दा बर्तमाननि थाखाय गैथ'ला इदिसो जाबाय होमबा भाग्यआ मालाया मा आङा मा
I love you मा खना Thank you. I love you too. ओइ मा थेंक इउ लै सोमोनाव गथ' I love you too. नो रोंबाय आं नै. दोनदो थांसै तु थ' लाइटलुम थांसै. जाथ'बाय दे लाइटलुम. इयाव दि एन्ड जाबाय ना इयाव दि एन्ड जाथ'बाय मानो होनबा जोंनि साननाया जायासै आनलाक्कि माने दाबायदियाव बिबारा रानो खोथाखादोंमोन ओमफ्राय थेवबाबो एसे एसे दं होननायखाय फैबाय मा जाखोलै गैथारा सं बिबारानो फिसा फिसा दङो दंनायालाय इनो दङो बैखौ नुवाना दा इयो पिंक कालारनि मोनसे दंमोन इखौसो बांसिन नुयोमोन लोगोफोर जोङो दा फाइनालि लाइटलुमाव मोनफैबाय आरोना दा मोनफैबाय आरो पार्किंनो एन्ट्रि माबा फिस होनांगोन नामा 40 थाखा 40 थाखा लायनांसिगोन दयना 100 रुपिसमोन एबारना 40 फैसा नांगौ माथो खोमसि खोमलावसो गांगादबा बोरै जाखो फायगौ गैया नामा ओमफ्राय अबे गरायालाय आन्दायदों जोङो ओइयाव दं गराय गाखोगोन आं जियानो जा आं गराय गाखोथारगोन नै लोङा सान्दुंजों बोरैबा जादों এনেকুৱা गिदिंनांदो माने ससे आधा किल'मिटारसो जोङो थांग्रोनांदो लाइटलुमखौ फैनो कारने बिबारानो गैया माबायाव इनिफ्राय हामला बार जायै जायै गगा मोनजोब्बाय इनिफ्राय आरो फैफिननानैसो आरो खनसे आन्दायबावदो आरोबाव फैनांदो माने गिदिं गिदिंसो फैनो गोनां जादों जोङो ना थरना थरनानि कारनेनो जादों आरो फैथारबाय आरो ओमफ्राय माथो बोरैबा गुज्रें सं बुस्थुआ गुज्रें नङालै बुस्थुआ मोजाङानो ओइ गाहायनिफ्रायसो नुयोथाय ओइ गाहायावसो दं खोमा ओइ दाखालि गाहायावसो दं खोमा माबाया फिउसा गाहायावसो थोंनाय गाहायाव नायनो थोनाय ओमफ्राय खराय गाखोनो थरनाया खरायाव गाखोनोसै लाइटलुमनो नै लाइटलुम माबोरै थरना माबायदि ओइथ' गोथौ सं बै मानसिफ्रा बेरायाव थानानै फट' लानाया अबेयाव बेरायाव थानानै फट'सो लायो अबेयावलाय बोरैबा ओरै ससे थांलायनानैलै माथो हगन नुवा खुवा गोजा सं जाबाय नावनो नामा खनसे खनसे नावरनो दोनै बारा खाथियाव थांना मोननैद्रायगोन बोरैबा बबेजों ओइ हानाय नङा नाहरनो ओइयाव दैमा दं माने नामा एख'नो गैया सं ओमफ्राय माथो ओइ खुवा गोजालै कट गैया बेफोर माखानि खुवाया एख' नुवा सं खुवादो खुवानि थाखायनो बोरैबा जाबाय आरो दाबो मोजांमोन जायगायालाय आं गरायाव गाखोनोसै थ' र' फट' लाग्रोनो मोनसे र' फट' लाग्रोनो फट' मोननैसो लानानै थांनोसै जोंबो फै मानसिखौनो माबा हेलमेटदोसो समायना जालांबाय सं हेलमेटदो ससमादोसो पिके टाइप जामारबाय ना मानसियानो बोरैथ'ल' गसंना दंबाय दं थ' खराय गाखोनोसै थ' खराय खानैबो गाखोनो फै मासेयाव खानैबो गाखोनो हागोन नायाबा खानैबो गाखोनो हानायाव मोजां जागोन मासेयावनो ना बबे मोनसेयाव गाखोगोन बबे मासेयाव गाखोगोन ओइयाव ओइ मालाय दासो गाखोफुदोयो मालाय दासो गाखोफुदोबायो एसे गुज्रेंना नोंखौ दिखांनानै नायो मिथिबाय नङा नोंखौ दिखांनानै नायो थाथ' र' इ फैग्रोथो माबानानै दा गाखोनो हागोन फरायनाया माने इयाव नै आदामोन लोगो मोनदो माबेनि धेमाजि ओरैनो दसे माबानिफ्राय नंज्रंनिफ्राय फैनानै नुदोंमोन आदसा सानराइज दे नै धेमाजिनि आदामोन लोगो मोनदो दे नायखांबाय भिउस नायखांबाय सानैजोंनो सानथाम जाबाय खोमा हमस्टेयाथ' जों जेराव थांदों बेयावनो लायदोंमोन माबायाव नंज्रंआवनो लादोंमोन आं खाथियावनो थरायनाया माने खराय गाखोनो कारनैनो फैथारदो इयाव भिउसखौ दा नु खिन्थु खरायखौ गाखोना फैथारगोन होनना बुंनानैसो फैथारदो आरो इयालागै दा गाखोनोसै गाखोनानै माबायदि फिल मोनो गावनाव सोंनोसै नामाथारना बिराद गाखोनो लुगैजोब्बाय नै खरायाव
फार्स्ट टाइम गाखोनो नामा नोङो फार्स्ट टाइम फार्स्ट टाइम दे आरो एक्सपिरियेन्स जिबनाव लादो गाखोफेरनो मोनाखैमोन आरो फैफिनलाना आङो फैफिनला ना अके गोलैलांबाय नोंहानि आथुरावनो मिथिबाय दे गाखोदो गासै हमथास्लाबनोबो हायासै आबो बेटसिकलाय आबे दे गाखोदो दे ओयाव गानानै ओयाव हमथा दे जोआ खराय गाखोग्राया नङा गिलायो भगबान ससमा गानबावो एसे गाखोनायनि सिगांनो ओयाव गा दे हमथाहर हमथा ओयाव हम सिङाव हम ओरै हम दे गाखोदो गो दे हो आथिं हरदो नों आसिगि जिगि दिखांनायो हेलमेट गान नामा हेलमेट गान बा गानना पिकिनि हेलमेट गानदो नो डेन्जार गायसं खाथार गायनो नै इखौ बोयो बाब हेलमेट गाननो खुलिनो रोङा नोङो दाबो निजा नाय नै ससमा बावथ' हेलमेट गानबो दे ओमफ्राय ससमा गानदो खाथाराव गायो होनदो मानसिखौ दे नारसो खायथ' जाबायलै र' खायथ' जाबाय सिङाव हमनांगोन सिङाव खाथ्रा नुखायो मालाय बवा गोराम था गोलैगोन नामा गोराम था आरो सिदा ज' दिखांनो हायाखै आंखो हानाय नङाथ' नोंखौ मस्थ' बस्था रखमनो मनसे दङ हा मा जादो गिदो हो जाबाय था दे गोरालम था फार्स्ट टाइम खराय गाखोदो नालाय बाव माबोरै होनदोलै मोजां मोनदों ओमफ्राय आं खिथु थाबायफागासिनो नै माबायदि मोनदो गोलों मोनदो बेसेबां दिखांनो हायाखै खोमालै नों आरो मनसे ना मानसिया आंखौथ' दिखांना होनना संबालाय हो आंखौ दिखांना होनना सं आइ बाबा आंखौ दिखांला भगबान खाथ्रानैनो लाना खारबा मा जागोन दिरुंखौ नोंनो खादो नोंखौनो सामलायनो मिथिबाय दिरुंखौ नोंखौनो सामलायनो खादो दिरुंखौ नोंहानि आखायावनो होना खादो यानि माबानिखौ मिथिबाय नोंनो नागारना खरायगोन नों मा खालामबाय था एन्जारु खाथियाव वा खाथ्राम खाथियाव माबायदि मोनखो दायो गांगाटप्पानि बारि आरोना गांगाटप्पाया दायो गाखोनोसै फार्स्ट टाइम हेसर जै गांगाटप्पानि हेसर मनबासो दंखायो इयाव 5 मनसो दंखायो दिखांनो हाया मोनलायदो खोमा बाबाया बेस्रा गाखोबाय दे आरो दे मोजाङै लां दे गांगाटप्पाखौ खोजना दे देखो कैसा लग रहा है ओइ उल्टां फाल्टां जायस' उल्टां फाल्टां दायो मोजां मोनगोन दे लाउट बालायदो बेस्रा लांनो बालायदो गांगाटप्पाखौ गांगाटप्पाखौ दिखांनो बादुनायलाय नों बायदि लाव थप गांगाटप्पाखौ सोर दिखांनो गरायाबो बालायदो वाव लानजाया नै बिउटिफुल गांगाटप्पा दोनदो ओंखारनो बेसेनै बोनासो लांदो मालिकआ नै बेसेबा रागा जाखादो इयो एसे गिलिरखौ दिखांनांगौ आं फाग्ला जादो इदिनलायदो इयो दाइसो मोनगोन र' जालायदो इयो खोलैबा गैलाय बेथो नोंखौ खोलैबा गैलाय हो खोलैबा गैला आसाम से बरपेटा लैंग्वेज बोडो है हम बोडो है घूमने के लिए आया है मेघालय में
मोजां मोनोथ' मोजाङानो मोनबायनो फार्स्टआव गियोना फार्स्टआव गियो आरो गोलै जानो गियो होनलाय गोजौथाराव जना थानाय बायदि मोनदों ना इ गांगाथुबाखौ सोर दिखांनो बाया जानो बाखौ हारसिंबो हमनो होआखै मानो होनोब्ला इयो गिलिरना गराया बबेबा बोखोनानै इयाव ज्राव दोनैबा गैला सुवा मोननाय नङा बेथो थाथोसै दे जाबाय इनिया इनो जाथोसै खुन्थुस्थ' जाबाय गांगाथुबाया बै फट' लाया फट' रुको गराय गाखोखांनानै लेमन टि लोंबाय नै कारजिनि साहा लोंबाय नै माबायदि हो इफोरबायदि भिउआव फमफ्लाजों साहा लोंनायनि मजायानो आलादा जायो नामा हो मिस्टाबो नानांखो नोंना नङा बा बिराद फिल लानानै लोंगासिनो नै मानसिया बेफोरबायदि भिउखौ नुनानै नै खिन्थु जोमैया दिनै डिस्टार्ब होबाय आरो ना गोखैसो मोनबाय बरिया जायखायो नै चाय फमफ्ला के साथ चाय मा भाब ओमफ्राय हो मा बाबाय नामा हो बाबाय बोरै जानो बिदिबा हो wah denser kan terus ngomong pergi sudah gue kata orang hilang ke kata orang kayak ini masih nih parselet song दा जों इनिफ्राय ओंखारलांथ'नोसै माने भिउखौ एसेबां मोजां नुवासै दा मा होनो थारना इलेमानलाय दहायनिख्रुइ रेपलिं बिबार गैयासो मोजांसिन मोनस'ना हो एसे पाहार गोजा ओरै गोथौ गोजौ एसे मोजांसिन मोन ना बे खालि ओरैनो फख्रिल' बुस्थुआ ओइ नै जों नैनि उनाव थांना फैदो नैनि उनाव जों थांना फैदो इनि गाहायाव माने इनि गाहायखैजा जों गिदिंना फैदो दहायो माबा गैया ना थांसै होनबा थ' न'खौसो गोसोखांबाय ए भगबान मा जागोन दालाय मा जागोन दालाय जिबनाव